खुलुमबाय दिनै 30 डिसेम्बर 2023 सुनिबार बुरलुंबुथुर दैमायाव माजुलि साखाथियाव निमाथि घाटनिफ्राय माजुलि फारसे थांनाय नावा दैमा गेजेराव नांथारदोंमोन। नांथानाय नाव गारियाव गासै 90 सुबुंफोर दंमोन आरो गारिफोरबो दंमोन। आसामनि काछार जिल्लानि सिङाव थानाय दक्षिण महनपुरनिफ्राय सासे आइजोनि गोथै सह बोखांनो हादों। आइजोखौ गावनि नखरावनो दोबैलांनानै थैना थानायाव बोखांनो हादों। थैनाय आइजोनि मुङा जाबाय इनारा बेगम आरो बे जाथायखौ आइजोनि फिसाय नुरुल इस्लामआ प्लेन खालामनानै बुथारदों आरो फासि होना दोनदों होननानै सन्देह खालामदों। मानोना नुरुल इस्लामआ गावनि बिसिखौ इनभाइटेसन खालामबोबाय थायोमोन। लोगोसे आइजोनि नखरनि मानसिफोराबो नुरुल इस्लामनि सायाव एफआइआर होनाय जाबाय। करिमगन्जआव एबिडिसिएलनि सासे मावथिखौ लाइन बिल लायनो थांनाय समाव गाग्लोबदों। लाइनमेना राजु आहमेदनि नखराव बिल लायनो थांनायाव बे जाथाया जादों आरो राजुआ थांनाय गोलाव समनिफ्रायनो लाइननि बिलखौ होआखैमोन। गाग्लोबजानाय लाइनमेननि मुङा जाबाय आफजाल। उनाव लकेलनि मानसिफोरा आफजालखौ हस्पिटालाव लांनाय जादों आरो पुलिसआ राजु आहमेदखौ पुलिस बादायाव लांनाय जादों। तामिल सावथुन मुलुगनि मुंदांखा एक्टर आरो DMDK राजखान्थि हान्जानि फाउन्डार विजयकान्त बिथाङा हरखाब रुंसारि जालांबाय। बिथाङा थैनाय समाव 61 बोसोर बैसोनिमोन। जरहाट जिल्लानि सिङाव थानाय मारियानि ओनसोलनि कालियागावआव सासे दुथां सुबुङा गावनि बिमाखौ बुयै बुयै बुथारदों। दुथां फिसाज्लाया बिमाखौ दरजा मारनानै लहाजों गाग्लोबनानै इनाय बुथारदों आरो जाथायखौ खालामखांनायनि उनाव दायनिगिरिया पुलिसजों हमजादों। बुथारजानाय बिमानि मुङा जाबाय निरु बरा 50 बोसोर बैसोनि आरो बुथारग्रा फिसाज्लानि मुङा जाबाय नवीन बरा। बिटिआर गोरोबथानि 6.3 दफानि गेजेरजों गंजि कलेजफोरखौ सोरखारि खालामनायनि फारिलाइखौ फोसावनायखौ लानानै एबसु आफादा दुंब्रुदै बरायदों। गुबुन रायजोआव खामानि मावनो थांनानै फिन सासे बर' सुबुंनि जिउ खहा। क'क्राझार डिस्ट्रिक्टनि गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय सराइबेलनि राजेन्द्रपुर गामिनि थागिबि सुनिलाल बर'नि फिसाज्ला अरन्जय बर'आ बेंगालुरुआव खामानि मावनो थांनानै न' फारसे फैबाय थानायाव बिहार रायजोआव माखासे दुथांफोरजों बुथारजादों आरो न' फारसे गोथैसोखौ लाबोनो थाखाय रांनि आंखालाव गोलैदों। दा बेनिखायनो जायफोर बिथांमोना गरसे गरनै हेफाजाब होनो सानो बिथांमोना नैबे एकाउन्ट नाम्बाराव हरबानो जाबाय। मिथियासै ओमफ्राय बिदेशआव थांनानै फैदोंमोन। बे बिसि हिसाबै फैनो होननानै फैदों। बोसोरथाम जाहैबायमोन। बियो बेंगालराव मा जायगा आंथ' बेखौबो मिथियासै, सोंनो मोनासै जाहैबाय। ओमफ्राय जेनेबा बोसोरथाम जाहैबाय नालाय बियो। ओमफ्राय फिसाजो सासे दङ नायनो होननानै फैदोंमोन मानसिया। आंबो लिंहराखै, लिंहरनाया गाव दुखुजोंनो आं थानो सुखुला आंबो थांसै होनना बुंदों आरो। ओमफ्राय जेनेबा बिदि होनबाय नालाय गाव फैदो होनबालाय होनना बुंदों आरो आङो। ओमफ्राय नों फैनो नालाय फैनो मोजाङै फै नुदों आङो। ओमफ्राय नाथाय बियो ओमफ्राय गावबा मा सिन्थायैनो बिदि फैदोंमोन। जोंथ' बे ट्रेनाव गाखोनायखौ मिन्थिया जाहैबाय नालाय, आंनोबो खबर हराखैना, आंबो बेखौ मिन्थिया आरो दा। ओमफ्राय जेनेबा गाव दा मा साननानै बिदि फैदोंमोन जोंबो बेखौ मिन्थियासै नालाय। ओमफ्राय जेनेबा आरो गावहा होनदों आं मोजाङै सहैगोन होनदों। ओमफ्राय बे लामा ससेयाव मा जादों आं मिन्थिया आरो बेखौ दा। ओमफ्राय दाहाय गावहा होनदों आं मोनायाव 10थासोआव फन खालामदोंमोन गावनो। मबाइलाव आंनाव बेलेन्स माबा गैला, बेटारि गैला। बिमा नों मानो फन हरबाय थाखो, नों फन खालामबाय थानो नाङा, आंना मबाइलाबो बेटारि गैला होनना बुंदों। बे फंसेल' रायलाय मोन्दों आं। ओमफ्राय दोनदो होन्दों आरो गाव। ओमफ्राय आंथ' बेखौ मिन्थिबाय थायासै। मैया सानावहाय फन हरदों बिसोरो। आङो जेनेबा आं थानाय नंला बिमा, जेनेबा नों मोजाङै थादो, फिसाफोरखौल' मोजाङै नायदो होनना बुंहरदों गाव। ओमफ्राय जेनेबा बिसोरथ' होनदों नोंसोरो लांफैयो ना लांफैया होननानै बुंदों। आं थानाय नंला होनना बुंहरखादों आरो गाव। बिसोर बिदिल' होनदों बियो। ओमफ्राय आंथ' बिदिल' होनहरदों गाव। ओमफ्राय फंनैल' रायलाय मोनखानाय नालाय आङो। ओमफ्राय बिसोरो सिख'दों ओमफ्राय आंखौ बुनो होननानै। बिसोरो गुन्दाफोर जागोन, गुन्दाफ्राथ'। ओमफ्राय बिसोरो माबाजोबदों आरो बिसोरो सोरगिदिं बेंजोब्बाय आंखौ। आं थानो हाखानाय नंखाला होनना बुंखादों। औ, अबे जायगायाव जादों आं बेखौथ' मिन्थिया, गावबो खोन्थाहरनो रोङासै। फंनैल' रायलायहरनो मोनबाय नालाय, बेल' आरो आं। ओमफ्राय बेनिखौथ' आं उननिखौथ' मिन्थियासै, हरासै फनखौथ'। ओमफ्राय गावसोरसो सिख'बाय थाबाय नालाय फनखौ रायलायहरनो मोनासै। गुन्दाफोरनि रायलायनायखौथ' जों खोनाजोबखादों, बेंखनजोबखादों, हिन्दीसो रायलायजोबखादों बिसोरो मानसिफ्राथ' गावसोरो।
आंथ' हिन्दीखौबो बांसिन बुजिनायाथ' बुजियो आङो ओमफ्राय होमबाबो होनफिननो रोङासै ना रायज्लायजोबनो रोङासै ओमफ्राय हनै न' खाथिनि बेवाइया औ ओमफ्राय जुदि आं थांनो हानाय नंखाला आं थाखानाय नंखाला होनना बुंहरदों आरो गावबो गाबदों ओमफ्राय नों बबे जायगायाव दङ होननानै आं सोंदों आरो बेखौ बिदि होननानै सोंदों आं ओमफ्राय आं बेवाइखौ लेंहरदों आरो नै बेवाइ फन हरदों रायज्लायहरफै होननानै दा बेवाइया रायज्लायहरनायानोसै आरो बेनो न'आव दा जोङो आफा दङ आइ दङ ओमफ्राय फिसाफोर 3 दङ ओमफ्राय आंल'सै आरो दा गावथ' गैखाला जाहैबाय नालाय गथ'फ्रा बिसिना उन्दै 3 हौवासाफोर 3 ओमफ्राय हिनजावसा 1 उन्दै बे उन्दैसायाबो जन्म जानायाव जोनोमावनो सप्ता खनसेल' थानानै थांनाय जादों बेबो ओमफ्राय बिनि उनावथ' नुखायासै बिफाखौ बिफा होननानै गाबज्रिहरोमोन रायज्लायहरोमोन फिसाजोजोंबो मोजां गाज्रि माबोरै दं माबोरै गैया होमबाबो रायज्लायहरबाय थायोमोन आरो मोजां गाज्रि दाथ' गोदै गोबाब बेग थेग सहैजोब्बाय होन्दों दा ओमफ्राय गोथै देहाखौथ' लाबोनाय जानाय नङाखैदां लाबोगोन बादि नोंसोर जेनेबा अननानै नोंसोर माबा खालामोबा नोंसिनिफ्राय सापर्ट मोनोबा जों बेखौ माबादोंमोन आरो दा बेखौथ' दा बाहा सहैदों आंथ' मिथिला आरो बेखौथ' नाख्लायनाय बादिसो जाहैबाय नालाय ट्रेन स्टेसन खाथि जाहैबाय आरो बे लेर गारि खारग्रा माबाजों होबाय नालाय बेखौ जिङावहाय ओमफ्राय जोंथ' दा बेखौ माबादों आरो जेनेबा आंनि न' उसुं खाथिनि ओरैनो दादा बाय सोमोन्दो जालायो जाथि जाया जानायालाय अब्लाबो बेनिफ्राय जायगायाखौथ' आंजों रायज्लायहरनायाव बे जाय मानसिया थैदों आरो अरन्जय बर'आ थैनायानो बियो आंजों रायज्लायदों हमना लादो 12था बायदियाव आंजों रायज्लायनो मोन्दों बियो ओरैबायदि बुंहरदों जे माबा आंखौ बेंजोब्बाय आदा आं थानाय नंला बबे जायगायाव होनना सोंबा बे खिन्थाहरनो रोङा सानावहाय साननि बिदिनो 12था बायदि खाथियाव आं गोसोआव गैला टाइमखौ एकुरेट मिथिला बेनिफ्राय बिदिनो 12थानि खाथियाव आंजों रायज्लायहरदों आरो बियो बेंगालराव खामानि मावनो थाहैदों बियो बोसोरथामसो जाबाय बेनिफ्राय न'आव ओरै फिसाफोर दङ बिनिफ्राय न'आबो आरो नै 1.5 माससोनि सिगां कालि फुजायावहाय खामबाय बेनिफ्राय बेफोरनो बायदिसिना लानानै न'फोर फारसे खेबसे नायस्रांहैनो होननानै फैदोंमोन नामा माजों फैयामोन बियो ट्रेनजों फैदों होननानै बुंदों मा ट्रेनजों हामसाफार गारिजों ट्रेनजों फैदों होनदों बेनिफ्राय फैनानै बेनिफ्राय सासे उनावहाय बे जाय मानसिया थैदों बे थैखांनायनि उनावहाय सासे मानसिया फन हरदों बे फन नाम्बाराव आं सोंहरदों जे जायगाया बबेहाय होननानै सोङोब्ला बे बुंदों काटिहार डिस्ट्रिक्टनि सुधानि होननाय जायगायाव होननानै बुंबाय बे हिन्दी रायज्लायहरदों नाम्बारा बोरै मोनखो बिसोर सानैजों मिथिलायखो आं बेखौथ' मिथिला बेनिफ्राय सानैजों फैफालायखानायमोन जाखो ना बेनि मबाइलखौनो बिथ'नानै बे हरामोन आं मिथिला बेखौ खिन्थु फंनैसोल' रायज्लायनो मोन्दों आरो जाय मानसिया थैदों बे आंजों रायज्लायदों अरन्जय बर' फट'खौथ' बे डेड बडिखौ पुलिसनि दारैसो मोननाय जाहैबाय नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर गोजोन्थों एसेनोसै जै बर' हारिनि